नैबे सालबारि हालामनि सिङाव थानाय नैबे खासिबारि बावहाय दिनै लाइमोनफोरा दिनै जोलुर गेलेनाय हाबाफारि बानजायदों मा फोरमायगोन? आङो जोंनि खासिबारि गामिजों लोगोसे जोंनि सालबारि ओनसोलनि रायजो राजा आरो जोंनि बे भारतबर्षनिनो साफ्रोमबो मानसिनो दिनैनि 7गुजिथि उदांस्रि साननि आंनिफ्राय रोजा रोजा गाहाम हामलायनाय थाबाय। आसा खालामो बयबो खुसियैनो दं दिनैनि दिनखौ लानानै आरो इयुनावबो बेबायदिनो खुसियैनो थागोन होननानै आं सानो। आनान गसाया अरायसम बयखौबो गोजोन सान्थि लाखिथों। दिनै आङो बेवहाय खेला बेखेवनो फैदोंमोन। बे खासिबारि गामियावनो आंनि जोनोम जायगा। बे खासिबारि फिल्डआव आंखौ दिनै गामिनि सेंग्राफोरा बा रायजोआ आंखौ फुटबल बेखेवनो खाबु होदोंमोन। बेनि थाखाय आं बिथांमोननिसिमबो रोजा रोजा साबायखर बावबाय आंखौ बेखिनि खाबुखौ होनायनि थाखाय। नोंगौ जोङो दिनै बयबो बेबायदिनो खुसियै थानांगौ। दिनै मोनसे खुसिनि दिन, रंजानायनि दिन। बे रंजानायजों लोब्बा लाखिनानै जोंनि खासिबारिनि लाइमोनफोरा बा बोराय आरो सेंग्रा बादायलायनाय बेयाव सोलिबाय दङ। दा बेबायदिनो जों रिपाब्लिक डेखौ सनमान होनायजों दिनै बेखौ खुंदों रंजानायजों। थ' आं बेवहाय आंनिफ्राय आं रायजोनि खावलायनायलाय आं अमा मासे दान होदों दिनैनि रंजानायाव। बयबो आइ आफा बोराइ बेन्थ' गासैबो रंजानानै बोथिसे जाथों होननानै आङो दान होदों। दा आं जोबोद गोजोननाय मोनदों आरो बेयाव फैनानै। दिनै जिथु हादोरारि भारत उदांस्रि सान, बे हादरारि भारत उदांस्रि सानजों दिनै जिथु जोलुर गेलेनाया हाबाफारि जिथु बानजायदों, बावहाय दिनै लाइमोन आरो बोराइ हान्जानि गेजेराव दिनै जोलुर गेलेनाया जादों होननानै जों नुनो मोनदों। दिनै माबे हान्जानि गेजेराव दिनै जोलुर गेलेनाया दिनै बेवहाय खासिबारि लाइमोन आरो खासिबारि बोराइ हान्जानिफ्राय खांख्राइ हान्जा आरो नेवलाय हान्जा नाम होनानै बिथांमोनहा टिम बानायनानै गेलेदों। टिम मोननैल' जादों। जोबोद मोजां जादों। नुनानै मोनबाय आङो बेवहाय जोंनावबो मोजां उन्दै गथ'फोरा गेलेग्रा दङ आरो गोबां बिथांमोना चेम्पियनबो जानानै फैबाय दङ गोबां समनिफ्रायनो। बेयाव आङो खावलायनो सानो दिनैनि बेबायदि थासारियाव बिथांमोना बेबायदियैनो खेलाखौ जुदि गेलेलांबाय थायोब्ला सानसे नेसनेल इन्टारनेसनेल खेला गेलेग्रा जोंनावबो जोलुर बादायग्रा जोंनावबो ओंखारगोन होननानै आं सानो। आं खावलायनो सानो जोंनि लाइमोन सेंग्राफोरखौ दा बेबायदि गेलेबाय थायोब्लाथाय बेबायदि जोङो गेलेबाय थानो जुदि उन्दै गथ'फोरखौ जुदि फोरोंलाङोब्लाथाय जोंनाव निस्सय बे गामियावबो सासे गेलेग्रा ओंखारगोन होननानै आं सानो। दिनै भारत उदांस्रि सानाव दिनै जोङो गोबाङानो रंजादों। बे रंजानायाव गावबागाव माबा लानानै रंजादों। सोरबाया क्रिकेट गेलेनानै रंजादों, सोरबाया फुटबल गेलेनानै रंजादों, सोरबाया जौ लोंनानैबो रंजानायखौ जों नुयो। सोरबाया टि पार्टि रंजानायबो जों नुयो। दा बेयो मोनसे रंजाथाइ दिन जोंनि थाखाय, जोंनि भारतारिफोरनि थाखाय बेयो मोनसे रंजाथाइ दिन होननानै जों सानगोन। जोंनि भारत हादोरखौ जिहेतु इंराजआ गोबां सम गादबनानै दोनदोंमोन, बेनिफ्राय जोङो उदां जादों दिनैनि दिनाव। बेनिखायनो जोङो रंजायो आरो जोंनि रायजोआ बेखिनियानो।